खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोन दिनै जोंसार मोसाहारिनि नखरा जाबादि आबेगिक दुखु फोरमायदों नङा होमबा, बे आबेगिक दुखु फोरमायनायनि सायाव आङो फंनैसो बुंनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों। आं नुदों सानैसो बर'नि पपुलार इउटिउबार बिथांमोना एनिथिं एमजे आरो देरहासार इस्लारि बिथां आरो सोरबा बिथांमोननि भिडिअ चेनेलाव आं नुदों जोंसार मोसाहारिनि बिसि आरो लोगोसे जोंसार मोसाहारिनि बिफा आरो जोंसार मोसाहारिनि जि बिमादै बिथां साथामा माखासे दुखु फोरमायदों, माखासे सरकारनि फारसे रिक्वेस्ट खालामदों आरो बे रिक्वेस्ट खालामनायखौ नुनानै आं दुखुबो मोनदों आरो बिनिखायनो बे भिडिअखौ बानायनो होननानै फैदों। जे जोंसार मोसाहारिनि बिसिया बिथांना मा नाम हेलिना ना, बिथाङा गाबै गाबै फोरमायदों जे बिथाङाबो मोनसे समाव बर' हारिनि थाखाय बर' माहारिनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि थाहैनांगौ जादोंमोन। बर' हारिनि थाखाय बर'लेण्डनि थाखाय नांनो थाखाय इन्डियानि बाहेरायाव थाहैदोंमोन, भारतनि बाहेरायाव थाहैदोंमोन। बेखौ बिथाङा फोरमायनानै दुखु खालामदों। आसाम सरकारा होनाय बा जायखिजाया सरकारा होनाय साकरिखौ बिथाङा लानो गोसो गैथ'आ आरो बिथाङा साकरिखौ लागोन, साकरियाबो पारमानेन्ट जानांगोन। आरो बर' रायजो राजाखौबो बिथाङा रिक्वेस्ट खालामदों मा जेन बिथांनि फिसायनि जि न्याय बे न्याय मोननायाव जेन बर' रायजो राजाया मदद खालामो, हेफाजाब खालामो, बेखौनो आरज गाबदों बिथाङा। आरो आसाम सरकारखौ बिथाङा मोनसे बाथ्रा बुंखादों मा पारमानेन्ट साकरि नङाबा बिथाङा लाया। आरो जोंसार मोसाहारिनि बिमादैयाबो बुंदों मा साकरिया पारमानेन्ट जानांगौ, केजुवेल साकरि बा टेम्परारि साकरि बा मा टाइपनि साकरि आंथ' मिथिया, कन्ट्रेक्चुवेल ना मा आं मिथिया, अबेसे साकरिनि डिटेल्सखौ मिथिया, बेनिखायनो आं बुंनो हानाय नङा। जायखिजाया पारमानेन्ट साकरिखौ बिथांमोना हास्थायदों। जोंसार मोसाहारिनि जाय बिफा बिथाङा मोनसे दुखु फोरमायदों मा न्याय मोनागौमानि, गावनि फिसाज्लानि न्यायखौ मोनागौमानि साकरिखौ आजावनो गोसो गैथ'आ। बिथाङा आजावथारा बे बाथ्राखौ बुङाखै, आजावगोन, नाथाय न्यायखौ नांग्रोगौ। आसाम सरकारानो जा, बिटिआर सरकारानो जा, भारत सरकारानो जा, जियानो जा, CBI जाज खालामनांगौ बेखौ बिथाङा इंगित होनो नाजादों बा जोबोर थाबैनो जाज खालामनायनि फोरमानखौ मेगन सिगाङाव नुनांगौ बेखौ बिथाङा लुबैदों। बेनिखायनो बिथाङा बेबायदि नुयोबासो, माबा मोनसे न्यायखौ मोनोबासो, जेसेबां हायो थाबैनो मास मोनसेयावनो 15 दिनावनो जुदि न्याय खालामनायखौ नुयोबा, बिसारखौ नुयोबा, जिखुनु राहायै सरकारा जि राहाजों हायो, CBI जों हायो, जेजों हायो, बेखौ हास्थायदों जोंसार मोसाहारि बिथांनि बिफाया। जोंसार मोसाहारिनि बिफाया मोनसे बाथ्रा बुंदों मा जानो हागौ बिथांनि फिसाज्लायानो दायनिगिरिमोन, थेवब्लाबो हमखानाय सुबुंखौ मानो बेबायदि गावथारनांगौ बेखौ बिथाङा आबेगिक रावजों बुंदों। जे हमखानाय मानसिखौ मानो गावथारनांगौ, दायनिगिरिमोनब्लाबो गावथारनोथ' नाङामोन ना। बिथांनि बुंनाया सैथोथि दं होमबा थारैनो। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जेब्लासिम न्याय मोना अब्लासिम साकरिखौ लानो गोसो गैया बा लाथ'नायनि मुदौ गैया बेबायदि बुंदों। आरो लोगोसे साकरिखौ जिहेतु आसाम सरकारनि पुलिसफोरानो गावथारबाय, बिनिखायनो बिथांनि बिहामजोनो देट मिन जोंसार मोसाहारिनि बिसिनो पुलिस डिपार्टमेन्टआवनो क्वालिफिकेसनखौ नायनानै साकरिखौ होनांगौ। स' बेवहाय आंनि बुंनो गोनाङा जेबो गैया। आं दुखु मोनदों मा बेवहाय साकरिखौ मा टाइपनि साकरि जेबो मिथिया, आङो निउसबो नायाखैमोन, खारन एसेबां इमसनेल निउसफोरखौ नायबाय थानो गोसोआ दुखु मोनो नायबा, बेनिखायनो नायथाराखैमोन। नाथाय दिनै बोरैबा नायफ्लांनायखाय आं नुबाय जे साकरिया केजुवेल। आं दासिम मिथिया साकरिया टेम्परारि ना पारमानेन्ट ना कन्ट्रेक्चुवेल ना मा मिथिया। आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जोंसार मोसाहारिनि बिसिनो आरो जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'खरनोबो जाय सुबुंनो साकरिखौ होदों बिथांमोननोबो जेन पारमानेन्ट साकरिखौनो होयो, आंबो बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन। बिनि अनगायै आंहा जेबो क्रिटिसिजम बा माबा मोनसे दान्थे बिदान्थे बा राजखान्थियारि राव बुंनो गोसो गैया। जिहेतु सासे खुदियाबो दं आरो असहाय आइजो नङा होमबा, दिनै हौवाया थैनानै थांबाय, बेखौ मदद होनो रावबो गैला, बिनि इयुन जिउआ मा जागोन बेखौ जों बुंनो हालिया। स' पारमानेन्ट जुदि साकरि थायोबा थारैनो एसेबाबो मोजांसिनै गावनि जिबनखौ दैदेनलांनो हागोन होननानै जोंहाबो मोनसे फोथायनाय दं। स' आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जोबनायसिम आसाम सरकारखौबो, बिटिआर सरकारखौबो जेन पारमानेन्ट साकरि होयो। बेखिनियाव आं मोनसे बाथ्रा बुंनो सानखाबाय, जोंसार मोसाहारिनि बिफा आरो जोंसार मोसाहारिनि अनजालि जि बिसि बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों मा साकरिखौ लानो गोसो गैया बा न्याय मोनबासो साकरिखौ लागोन नङा होमबा। बे सेन्टेन्सखौ लानानै गोबां बिथांमोना खायसे सुबुंफोरा पलिटिक्स लाइनाव लांनो हागौ बाथ्राखौ, नाथाय पलिटिक्स लाइनाव
लांनायखौ आं मोजां होननानै साना। बे सेन्टेन्सखौ लानानै पलिटिक्स गेलेनो सुबिदाजनक जादों। मानो होनोबा जा दिननिफ्राय गावथारजादों जोंसार मुसाहारि आरो जनक बिथांमोना, बै समनिफ्राय बेबायदि सेन्टेन्स बिथांनि न'खरनिफ्राय मोनसेबो जों खोनायाखैमोन। नाथाय दिनै बिथांमोना जाबायदि सेन्टेन्स बुंदों बेखौ गोबां दैदेनगिरिफोरा बा सोरबाफोर राजखान्थि मोजां मोनग्रा सुबुंफोरा राजखान्थियाव लांनो हागौ। मानो होनबा बेबायदि सेन्टेन्स बोरै बुंनो रोंखो बिदि साननानै सोरखौबा जावलायनोबो हागौ। नाथाय आं धन्यबाद होदों बिथां सानैखौबो आरो बिथांनि न'खरनि सुबुंफोरखौ। बेबादि जों जुदि आगोलनिफ्रायनो बुंनो सोलोंनायमोनबा जोंनि सुबुंफोरा, आगोलबोथ' बहुत बेबायदि अत्याचार जादों, फेक एनकाउन्टार जादों, बै न'खरनि सुबुंफोरा बेबायदि सेन्टेन्स बुंनो रोङाखैमोन जे न्याय मोनाबा जोङो कुनु हेल्प, मदद, सापर्ट, रांखावरियानो जा साकरियानो जा जों आजावा। बेबायदि सेन्टेन्सखौ जों गोदो गोदायनिफ्राय बुंनो सोलोंनांगौमोन। आरो बिदि बुंनायमोनबा जोंखौ इसेबाबो गिगौमोन, पुलिसानो जा, आसाम सरकारानो जा, बा अनाबर सुबुङानो जा। बिनि आन्दोआव मा दं गैया जों बेखौ बिजिरनो सम गैया। दिनैनि थासारिया जोबोद दुखुनांथाव। आं बेखौनो बुंगोन, बिथांमोननि सेन्टेन्स बुंनायखौ आं मोजां नांदों। स' जेब्लासिम न्याय मोना अब्लासिम जों साकरिखौ आजावा, बेसो आसोल बिथिं। आरो बेबायदि खालामनायाव थाबैनो न्याय मोननायनि लामाया दं होननानै आं सानो। स' आं आसा खालामो जोंनि सुबुंफोरा जेन, राजखान्थि मोजां मोनग्रा सुबुंफोरा जेन बे सेन्टेन्सखौ लानानै पलिटिक्स गेलेया। सोर बुंनो सोलोंखो बेखौ जेन नायगिरा, खुनु दरकार गैया बेखौ नायगिरनो गोनां। खारन बेवहाय सानै मानसिनि जिउ जोबलांदों। जियानो जाया मानो दिनैनि बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना बेनोमोन जे बिथांमोननो पार्मानेन्ट साकरिखौ जेन होयो। आसाम सरकारा होयो, बिटिआर सरकारा होयो, जाय सरकारा होयो, मुथते मोननांगौ पार्मानेन्ट साकरिखौ न'नैबो मोननांगौ। खिन्थु आं दिनैसिम मिथिया साकरिया थारैनो मा, पार्मानेन्ट ना केजुवेल ना मा। जों भिडिअसो नुदों, इउटुब भिडिअसो नुदों, नङा होमबा? बिथांनि न'खरनि सुबुंफोरासो बुंदों साकरिया पार्मानेन्ट ना टेम्परारि ना केजुवेल। दिनैसिम मिथिया, ओंखायनो आं बुंनो हाया जे साकरिया पार्मानेन्ट ना टेम्परारि। जुदि टेम्परारि मारबा अब्लानो आं बुंगोन पार्मानेन्ट साकरि होनांगौ। खुलुमबाय।